खुलुमबाय नायगिरि नोंथांमोन। दा नैबे क्लास 4 भिडिअ आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों फेक्टर्स एन्ड माल्टिपल्सनि सायाव। सानजाबगिरि फेक्टर्स माने सानजाबगिरि जाहैबाय आरो माल्टिपल्स माने सानजाब मोननाय जाहैबाय। दा जों बयबो मिथिगौ जे बेवहाय मा दङ दायो। दा फेक्टर्स होननाय लोगो लोगो मा जायगोन दा हमना ला आं मोनसे नैयाव नाम्बार मोनसे लिरबाय द'नि फेक्टर्सफोरा सानजाबगिरिफोरा मा जानाय द'नि फेक्टर्सफोरा नैबे से सानजाब द' जों मोननो हायो। द'नि फेक्टर्सखौ जों मा मोननो हायो नैबो लानो हायो, नै सानजाब 3 द'नि सानजाबगिरिखौ जों मा लानो हायो थामाबो जानो हायो। बेनिफ्राय द'नि फेक्टर्सखौ जोङो बा सानजाबगिरिखौ मा मोननो हाबावो द'। थामहिनबा नैबे द'नि जा फेक्टरफोर जागोन सानजाबगिरि जागोन बियो 1, 2, 3 आरो द' बेफोरखौ बुंनाय जादों सानजाबगिरि एबा फेक्टर्स। दा थिग बिदिनो जोङो 8 लायोबा 8नि सानजाबगिरिफोरा मा जानो हागोन। 8निया जाबाय 1 सानजाब 8, 9, 2 सानजाब मा मोनगोन जों 4, 8 बा 4 सानजाब 2, 8 बेनिफ्राय जोङो 8 सानजाब 1, 8 बा 8नि फेक्टर्सफोरा मा जानो हागोन नैबे 1, नैबे 2, नैबे 4 बेबायदि 8। दा बेखौ बुंनाय जादों फेक्टर्स। दा बे फेक्टर्सखौथ' नोंथांमोना मिथिबाय दा। दानिया नेक्स्ट कमन फेक्टर्स। दा कमन फेक्टर्सआ मा नायदो नोंथांमोना कमन फेक्टर्स। नेक्स्टआव जाहैबाय कमन फेक्टर्स। कमन फेक्टर्स माने मा आगोसार सानजाबगिरि। बर'आव जोङो लिरोबा मा जागोन बेयो आगोसार सानजाबगिरि। आगोसार सानजाबगिरि। दा बे आगोसार सानजाबगिरियाव दा नैबे 6खौनो आङो लिरबाय नाय। नैबे 6खौनो आङो लाबाय। दा 6नि फेक्टर्सफोरा मा जागोन 6निया 1 जानो हायो, बेनिफ्राय 2 जानो हायो, 3 जानो हायो, बेनिफ्राय 6 जानो हायो। दा 8निखौ नाय 8नि फेक्टर्सफोरा मा जानो हागोन नैबे 1 बेनिफ्राय 2 बेनिफ्राय 4 नैबे जाबाय 8 जाहैबाय। दा 8नि फेक्टर्सफोरा बे मोनब्रै। दा बेवहाय जोङो मा फेक्टर्सफोरखौ जोङो कमन मोननो हादों। दा नैयाव जाबाय कमन फेक्टर्सआ जाबाय नैबे 1 बेनिफ्राय बिसोरनि गेजेराव कमन फेक्टरा जाबाय 2 आरो बेलेगथ' बेवहाय आगोसार सानजाबगिरि गैला। बा नैबे 6 आरो 8नि 6 आरो 8नि जा कमन फेक्टर्स बे कमन फेक्टर्सआ मा जासिगोन दा 1 आरो 2 बेखौ बुं। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय दानिया हायेस्ट कमन फेक्टरखौ जोङो नायनोसै दायो। हायेस्ट कमन फेक्टर। हायेस्ट कमन फेक्टर माने जोङो बेखौ मा बुंनाय जायो HCF खौ जोङो बुंनाय जागोन। जोङो देरसिन माने देसा बुंनाय जादों जोङो देरसिन बा नैखौ देरसिन सानजाबगिरि बे जाबाय सानजाबनानै मोननाय सानजाबगिरिखौ होनना बुंनाय जादों। मालाबा नेयाव नाय दे आसाबो जोङो लिरनाय जायो नैबे दे आ बेनिफ्राय सा माने देरसिन आगोसार सानजाबगिरि। दा हायेस्ट कमन फेक्टरखौ जोङो माबायदि दिहुनगोन दायो। दा नैबे HCF जानांगौ हायेस्ट कमन फेक्टर। दा जोङो फिसा बिदिन्थि जोङो सिगाङाव लायोब्ला बा हमना ला नैयाव जोङो गुबुन मोनसे जोङो बिदिन्थि लानोसैनियाव दा नैबे 10नि फेक्टर्सफोरा मा जागोन 10नि सानजाबगिरिफोरा मा जानो हायो 1 जानो हायो, बेनिफ्राय 2 जानो हायो मानोना 2 सानजाब 5 जि 5 सानजाब 2 जि बेनिफ्राय 10 सानजाब 1 जि बे जाबाय फेक्टर्सफोर जाबाय सानजाबगिरि जाबाय। 10नि सानजाबगिरिफोरा मा 1, 2, 5 जि बेनिफ्राय नेक्स्ट 20 20नि बे सानजाबगिरिफोरा मा जानो हागोन 1 जानो हागोन, 2 जानो हागोन, बेनिफ्राय 4 सानजाब 5 20, 5 सानजाब 4 20, बेनिफ्राय 10 सानजाब 2 20 आरो नैबे 20आ फेक्टर जाहैबाय। दा बेवहाय जोङो कमनफोरखौ नाय बेवहाय 1 दङ बेयावबो 1 दङ नैबे कमन बिसोरनि आगोसार नैयाव जाबाय कमनफोरा जाबाय बेबायदि ओमफ्राय नैबे जाबाय जि बा बे जाबाय बिसोरनि कमन फेक्टर। कमन फेक्टरखौ जोङो मा मोनखो आगोसार सानजाबगिरिखौ जोङो मा मोनखो दा बिसोरनि आगोसार सानजाबगिरिया जाहैबाय नैबे आगोसार सानजाबगिरिया मा जागोन दा नैबे 1 जानो हायो, 2 जानो हायो,
5 जानो हायो आरो मोनसे जाबाय 10 दा नैबे 10 आरो 20 नि आगोसा सानजाबगिरिया जाबाय 1 2 5 10 दा बे जाहैबाय दा हाइएस्ट होननाय लोगो लोगो हाइएस्ट कमन फेक्टरा मा जागोन दा HCF आ बेसेबां जागोन देरसिन आगोसा सानजाबगिरिया मा जागोन बा देरसासाया मा जागोन दा नैबे 10 आरो 20 नि हाइएस्ट कमन फेक्टर जों बयनिख्रुइ देरसिनखौ जों लादो नैबे 10 10 आ मा जासिगोन दा 10 आरो 20 नि हाइएस्ट कमन फेक्टर थामहिनबा देरसिन आगोसा सानजाबगिरि बा देरसासा होनना बुंदों जोङो बेखौ जोङो बेबायदि जोङो दिहुननाय जायो नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ जोङो माबायदि जोङो हाइएस्ट कमन फेक्टर बा देरसासाखौ जोङो माबायदि दिहुनो दा बे रुल्सखौ नोंथांमोना मोनथिनो नांगोन बेनिफ्राय दा बेवहाय जोङो HCF दिहुननायनि खायसे मोननैसो नेम खान्थि दङ दा HCF खौ जोङो माबायदि दिहुनगोन दा मा मेथड इउज खालामनानै जोङो HCF खौ दिहुनगोन दा मेथड्सफोरा मा HCF दिहुननाय methods to find मा होनना बुंदों HCF दा HCF खौ नैबायदि मोननै मेथड दङ HCF दिहुननायनि मोनसेया जाहैबाय नाम्बार 1 आ जाहैबाय प्राइम फेक्टराइजेशन मेथड दङ प्राइम फेक्टराइजेशन मेथड दा प्राइम फेक्टराइजेशननि बागैथ' नोंथांमोना एसेबाबो मिथिखागौ जानांगौ आरो बे प्राइम फेक्टराइजेशन मेथडखौ जायफोर माने फिसा फिसा नाम्बार फर स्मल नाम्बार फिसा नाम्बारनि थाखाय जोङो बेखौ जोङो बाहायनो हायो गिदिर नाम्बारबाथाय जोङो प्राइम फेक्टराइजेशन मेथडखौ खालामनो नाङा दा जोङो प्राइम फेक्टराइजेशन मेथडखौ अनलि फर स्मल नाम्बारनि थाखाय जोङो बाहायगोन दा फिसा जोङो मोनसे बिदिन्थि लानोसै दा बिदिन्थिया जाहैबाय कुइसना नैबायदि कुइसना मा दा कुइसना नैबायदि जाहैबाय हमना ला दा नैबे जाबाय कुइसना जाहैबाय नैबे 24 बेनिफ्राय दङ 40 बेनिफ्राय दङ नैबे 48 बिनि नैबेनि HCF खौ दिहुननांगौ फाइन्ड HCF हाइएस्ट कमन फेक्टरा बेसेबां जागोन दा बेवहाय दा जोङो हाइएस्ट कमन फेक्टरखौ दा बोरै दिहुनगोन दा नोंथांमोना नायदो सलुसना माबायदि जागोन दा नैयाव एक्सट्रा जोङो दिहुननांगोन प्राइम फेक्टराइजेशनाव मा खालामनाय जायो एक्सट्रा जोङो दिहुनना ला नैबे 24 दा 24 खौ जोङो 2 जों जागायबाय 2 सानजाब 12 24 ओमफ्राय 2 सानजाब मा जागोन 2 सानजाब 6 12 2 सानजाब मा जासिगोन 3 6 बेनिफ्राय आरो बेखौ जोङो लिरबावनो हायो 3 सानजाब 1 3 बे जाहैबाय आरो सेखौ होबाबो जायो लास्टाव बेनिफ्राय थेवबो दिहुनना होबाय ओमफ्राय नेक्स्ट फैलायबाय 40 खौ बेबायदिनो खालामनाय बे जा बानायनो आदब बेखौ प्राइम फेक्टराइजेशन मेथड होनना बुंदों बेनिफ्राय 40 खौ जोङो 2 जोंनो थांगोन बेबो 20 2 सानजाब 20 40 बेनिफ्राय 2 सानजाब 10 20 2 सानजाब मा जासिगोन 5 होमबा बे जाहैबाय नैयाव 5 सानजाब 1 5 बेबायदि लिरनो हायो बेनिफ्राय 48 फैलायबाय बेखौबो 2 जों थांगोन 2 सानजाब 24 48 2 सानजाब मा जागोन 12 24 ओमफ्राय 2 सानजाब मा जागोन 2 सानजाब 6 12 बेनिफ्राय 2 सानजाब मा जासिगोन 3 6 बेनिफ्राय 3 सानजाब 1 3 दा बेबायदि जोङो खालामना लाबाय दा बेनिफ्राय दानिया नैबे 24 आव जोङो मा लिरसिगोन दा 24 नि सानजाबगिरिफ्रा मा जायो दा नैयाव नैया खैथा मोनसे मोननै बेखायनो मोनथाम दङ नैया मोनथाम बेखायनो जोङो मा लिरबाय 2 खौ मोनथाम लिरबाय नोङो 2 सानजाब ओरै खोनथामबो लिरनो हायोमोन आं बेबायदि लिरबाय थायासै बेनिफ्राय नेक्स्टआव मा दोङो नैबे 3 दोङो 3 सेखौ लिराबाबो जासिगोन बेनिफ्राय नैबे 40 नि माबाया मा नैबे नैया खैथा दोङो मोनथाम दोङो होमबा बेयाव जाबाय 2 टू दी पावर 3 जाहैलायबाय बेनिफ्राय सानजाब बेनिफ्राय बाया मोनसे दोङो बेनिफ्राय नेक्स्ट जाहैबाय 48 नि सानजाबगिरिफोरा नैया खैथा दोङो नैया मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बा 2 आ बेसेबां दोङो मोनब्रै सानजाब बेनिफ्राय 3 आ खैथा दोङो मोनसे दा बेवहाय जोङो मा नुनो मोनदों दा बेयाव बयनिख्रुइबो जोङो कमनखौ नायदो दा कमन फेक्टरखौ नाय दा नैयाव 2 टू दी पावर मा दोङो बेवहाय जोंनिया नैबे 2 टू दी पावर 3 नैयावबो 2 टू दी पावर 3 नैयावबो 2 टू दी पावर 3 आनो दं एक्चुअली नैयाव 2 टू दी पावर 4 माने 2 टू दी पावर नैखौ जोङो मा लिरनो हायो 2 टू दी पावर 3 into 2 ओरै लिरनो हायो दा जोङो गासैबो मा नुनो मोनदों नैया मोनथाम दोङो अब्ला जोङो बेखौ लानो हासिगोन दा नैयाव HCF आ मा जासिगोन दा HCF of 24 40
बेनिफ्राय 48 बिनि HCF आ बेसेबां जागोन नैबे 2 to the power 3 2 to the power 3 माने मा नैया खोनथाम 2 सानजाब 2 सानजाब 2 आरो सानजाब जुबा बेसेबां जागोन बेयो नैबे जाहैबाय 8 8आ जाहैबाय बिसोरनि HCF जासिगोन दा बेबायदि जों खालामनाय दा नोंथांमोना नैखौ नैनि फैक्टर्सखौ नैबे 24 खौबो जोङो नैबायदि पावार होआलाखासे बेबायदि लिरनाय 2 सानजाब 2 सानजाब नैबे सिगाङाव लिरनायखौ 2 सानजाब 2 सानजाब 3 बिदिबो लिरनो हायो नैबे 40 खौ जोङो बिनि सानजाबगिरिफोरा खैथा दोङो नैया खैथा दंमोन मोनथाम बेनिफ्राय लास्टाव 5 दोङो बेनिफ्राय 48 ना मा दोङो 48 ना नैया खैथा दङमोन नैया जाहैबाय मोनब्रै बेनिफ्राय आरो लास्टाव मा दोङो नैबे 3 जाहैबाय नैबे जाहैबाय बिसोरनि कमन जाहैबाय नै जोङो आगोसारखौ लादो आरो नैबे मोनथाम जाहैबाय HCF आ मा जाहैगोन दा नैया HCF नैया नैबे नैखौ मोनसे लाबाय जोङो बेखौ मोनसे लाबाय बेखौ गासैयावबो 2 2 दोङो बेखौ लाबाय लानानै सानजाबजोबा मा जागोन 8 जागोन बा बे रोखोमै जोङो HCF खौ जोङो दिहुननाय जायो दा नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ HCF खौ माबायदि दिहुनो बेनिफ्राय दा बे जाहैबाय नैबे जा प्राइम फेक्टराइजेसन मेथडजों जोङो बेखौ खालामनो हायो HCF दिहुननो हायो बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय जोंनिया नेक्स्ट जोङो नाम्बार 2 मा दोङो मोनसे मेथड दोङो डिभिजन मेथड बा डिभिजन मेथड इउज खालामनानै जोङो मा खालामनो हायो HCF खौ जोङो दिहुननो हायो बे माया माब्ला बाहायजागोन फर लार्ज जुदि नाम्बार थायोबा नैबे डिभिजन मेथडखौ जोङो खालामनो हायो दा मोनसे फिसा बेवहाय कुइसन मोनसे होनोसै दा कुइसननि गेजेरजों आङो नोंथांमोननो बुजायना होनो नागिरदों नैबे मोनसे कुइसन जाहैबाय नैयाव फाइन HCF दिहुननो होदो HCF मानि दिहुननो होदो 36 जाहैबाय 36 48 आरो मोनसेया जाहैबाय 98 नि HCF दिहुननांगौ दा बिनि सलुसना माबायदि जागोन दा जोङो डिभिजन मेथड इउज खालामनांगोन दा गिबियावनो नाय नैयाव मोनथाम दा मा दोङो अनजिमाफोर दोङो 36 48 आरो 98 दोङो दा बेवहाय जोङो मा खालामनांगोन दा 36 खौ माने नैबे जा 48 खौ जोङो 36 जों रानो देरसिनखौ जोङो दुइसिनजों रानो बा जोङो मा लाबाय नैयाव 48 बेनिफ्राय 36 खौ जोङो लाबाय जायखिजाया नोङो 98 खौ 40 जोंबो राननो हायो बा 98 खौ 36 जोंबो जोङो राननो हायो दा जायखिजाया बिदि लानाय गोदोरखौ जोङो फिसाजों रान बा जों 48 लाबाय बेनिफ्राय 36 इनटु मा जागोन 1 नैखौ जोङो मा लिरनो हायो 36 मोनबाय ओमफ्राय 8 निफ्राय 2 थांबा मा जागोन 8 निफ्राय 2 थांबा 2 4 निफ्राय 3 थांबा 12 मोनबाय जोङो आद्राखौ बेसेबां मोनदों 12 आरो दाना नैबे आद्राजों नैबे जा रानग्रा बेयाव 36 हिसाबै लादोंमोन बे 36 आरो बेयाव लिरफिननांगौ 36 आरो नैबे आद्राजों रानफिननांगौ दा रानबाथाय मा जागोन 12 सानजाब बेयाव मा जासिगोन जा 12 सानजाब 3 36 नै आद्राया ग्रोब जाबाय लाथिख' मोनबाय जोङो बेनिफ्राय नैबे दा बे 12खौ नोंथांमोना मोनबाय दा दाना नैबे 12खौ मा खालामनांगोन 12खौ लानानै जोंना नैबे 98 दंमोन ना 98 हारसिङैनो दंमोन दा बे 98 खौ जोङो मा खालामगोन दा 98 खौ जोङो नैबे 12 जों रान बा 12 जों रानबा मा मोनगोन 12 सानजाब नैबे 8 12 सानजाब 8 आं सायाव होआखै बेयावबो होनो हायोमोन नैथिं साइडथिं लिरनाय जादों 12 सानजाब 8 बेसेबां जायो बे जाबाय 96 बेनिफ्राय आद्राया लाथिख' जाहैबाय अब्ला दा ग्रोब रान जाहैबाय आरो जोंना मोनसे स्टेपावनो जोब्बाय अब्ला दा नैबे 12 बे 12 मा जासिगोन दा नैबे HCF जासिगोन HCF मानि HCF जागोन बियो 36 बेनिफ्राय 48 आरो 98 नि बे जाहैगोन HCF जाहैसिगोन आरो बे बेबायदि जोङो खालामनो हायो मोनसे गोरलै मेथड बेबो डिभिजन मेथडआव जोङो बे रोखोमनि खालामनो हायो बेनिफ्राय दा HCF दिहुननायनि मोनसे आङो सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों HCF दिहुननायनि बेवहाय हमना ला कुइसन मोनसे होबावनोसै दा HCF खौ माबायदि दिहुनो लं डिभिजन मेथडजों दा नैयाव फिसा मोनसे कुइसन नोंथांमोननो आङो होनो नागिरदों दायो नैयाव HCF दिहुननाय दा नैयाव 1365 बेनिफ्राय दोङो 15 नैयाव 60 बेनिफ्राय आरो मा दङ 1755 बेखौ मा दिहुननांगौ बेनि देसासाखौ दिहुननांगौ
माने मा दिहुनो द HCF आ बेसेबां जायो आं कुइसनफोरखौ बांद्राय मोजाङै स्टेन्डार्ड लिरबाय थायाखै देसासा माने HCF खौ दिहुननांगोन दा बेखौ नोङो माबायदि खालामगोन दा बिनि सलुसना माबायदि जागोन दा सलुसना नाय बिनि सलुसनखौ जोङो MCQ थागोन MCQ बबे अपसना कारेक्ट बेखौ होनो हायो जोङो दा बिनि अपसनफोरा हमना ला अपसनफोरा ए नाम्बाराव हमना ला नैयाव दङ 195 बी नाम्बाराव दङ 196 ओमफ्राय सी नाम्बाराव दङ 146 ओमफ्राय डी नाम्बाराव दङ 120 बेबायदि दं अपसनफोरा दा जोङो बेखौ मा मेथडआव खालामगोन लं डिभिजन मानोना जों प्राइम फेक्टराइजेसन नाम्बार 1 जा मोनदों बे मेथडजों खालामबा गोबां माने गोलाव जायगोन बेखायनो प्राइम फेक्टराइजेसन मेथडजों बेखौ बानायनो नागिरबाय दायो बेनिफ्राय दा नैबायदि जायसिगोन दा माबायदि जोङो लिरगोन दा नैबे जा नाम्बारफोर होनाय दङ 1560 1560 खौ जोङो माजों रान 1365 जों राननोसै जोङो दा 1560 गिदिरखौ जोङो दुइसिनजों 1365 दहाय जों बानायनाय बायदिनो दा बेखौ रानबाथाय नैबे डाइरेक्ट 1 थांबाय बेनिफ्राय 1365 जों 1 जों सानजाबा मा मोनगोन 1365 बेखौनो मोनगोन दानिया नैखौ दानख'नाय 10 निफ्राय 5 थांबा नैबे 5 जाहैबाय नैबे बेयाव मा थागोन बिथिं से लांबाय बेयाव 5 थागोन बेनिफ्राय आरो मा जागोन नैबे से लाबबाय 15 15निफ्राय 6 थांबा नैबे 9 नैबे बेसेबां थागोन 5 थानाय नंला 4 निफ्राय 3 थांबा बेयाव 1 जाहैबाय 195 मोनबाय आद्राखौ दाना नैबे जा रानग्रा हिसाबै बेखौ लादोंमोन बेखौ नैयाव लिरफिननांगौ 1365 बेखौ लिरफिननांगौ ओमफ्राय दाना बेखौ रानना होदो नैबे मा जागोन बेयाव 7 होयोबा मा जागोन 7 जों 5 जों 35 3 थाबाय आखायाव 7 जों 9 जों सानजाबा मा जायो 3 सानजाब 9 63 बे 6 जों दाजाबना होबा मा जागोन बे 6 जों दाजाबना होबा बे जाहैबाय बेखौ मोनगोन जोङो नैबे 7 जों 6 जों बेसेबां जायो सानजाबना होबा नैबे 7 सानजाब 6 सरि दे नैबे 7 नङा नैबे 9 जों सानजाब 7 जों 9 जों सानजाबा 63 64 65 66 मोनबाय 6 आखायाव थालायबाय 7 जों 1 जों सानजाबना होबा 7 बेजों दाजाबना होबा 6 जों बेसेबां जायो 13 होमबा जों ग्रोब मोनबाय होमबा दा आद्राखौ ग्रोब मोनबाय दाना 195 मोनबाय जों बे 195 खौ लानानै मा खालामलायनो नांगोन आरो नेक्स्टआव आइयाव जे जोङो मोनसे दङमोन 1755 दङ ना दा हांखोफोरा आंना बांद्राय साफा नङा बेखायनो एसे लेथ्रा आखरखौ नोंथांमोना नुनो मोनदों दा बुजि मोनाखैबा नोंथांमोना सोंबानो जाहैबाय दा नेक्स्टआव जाहैबाय नैबे 1755 खौ जोङो 2 जों रान 195 जों रान बेयाव जा राननानै मोननाय नैबे लास्टाव जा रानबाय बेखौ लानांगौ बेयावहाय बेनिफ्राय दानिया मा थांगोन बेयाव जोङो मा लिरनो हायो नैयाव जोङो डाइरेक्ट जुदि होयोबा आङो नैयाव हमना ला बेयाव मा होगोन दा 9 खौनो होयोबा 9 सानजाब 5 बेसेबां जायो 9 सानजाब 5 45 4 आखायाव थाबाय 9 सानजाब 9 बेसेबां जायो 81 जों 4 जों दाजाबना होबा 5 नैबे बेसेबां जागोन 85 नैयाव 5 होबाय 8 आखायाव थालायबाय नैबे ओमफ्राय 9 सानजाब 1 9 9 जों 8 जों दाजाबना होबा बेसेबां जागोन 17 नैबे बेसेबां मोनगोन दा 17 अब्ला बेयो मा जाहैबाय ग्रोब रान जाहैबायना बेयो आद्राय लाथिख' होनबा मोनसे स्टेपआव जोबबाय दा 195 खौ जोङो मा लानो हासिगोन दा एन्सारा HCF बे जाहैगोन आरो 195 दा अपसन माबे जागोन दा नै अपसन ए आ जासिगोन एन्सारा दा नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ माबायदि बेखौ खालामनाय जादों गोबां इजि बांद्राय माने गोरा नङा दा भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन आरो उननि टाइमाव नैबे जा जोङो सावरायबाय HCF खौल'सो नोंथांमोनजों सावरायनाय जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ जों आङो नैबे LCM दिहुननायखौ सावरायगोन बेनिफ्राय बेजों लोगोसे माखासे MCQबो सावरायगोन दा नैबे HCF दिहुननाय बेनिफ्राय LCM लवेस्ट कमन फैक्टर दुइसिन बे जाहैबाय आगोसार सानजाब मोननाय बेखौ जोङो बानायगोन नेक्स्ट भिडिअ फैबाय थानाय भिडिअ नोंथांमोना कन्टिनिउ प्रिपारेसन खालामबाय था आंबो भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन अब्ला उननि गोदान मोनसे भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ